किसल'सो खालामदों बेनो एफा गिदिर दाय। खायफा बुंदों, खायफा गाज्रिबो बुंदों, सासे सानै खायफा मोजांबो बुंदों, खायफा होसोनांगौ सालाफोरखौ। आं बेयावबो राजि, जुदि एमजेखौ बा सोरखौबा होसोनानै जोंनि बर' हारिया डेभेलप जायोब्ला, गोजोननाय फैयोब्ला, बा एमजेखौ सोरखौबा बुथारनानै बर' हारियाव गोजोननाय फैयोब्ला आं बेखौबो राजि। दा गोरोन्थि जायाखै बेखौबो बुङा आं। जे बि बसुमतारी ब्रादाराबो गोबां लिरदों, आं बयखौबो बुंनो थाङा। हिन्जावजोंल' भिडिअ बानायो, ओमफ्राय बिमानिखौ रायखांदेरबाय बिथाङा, जाबाय। दा गोरोन्थिया जोंनिनो, जेथिया बखिजालांखागोन, बुंजानोबो गोनां जागोन। अब्लाबो आंखौ जि बखियो बखि, बा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामोबा खालाम, नाथाय अननानै जि गाज्रि गाज्रि लिरनाय आंखौ लिर, नाथाय आंनि हिन्जावखौ अननानै दा लिर। गोरोन्थियाव नोंगौ बिथांजोजों शेयार जादों, आंबो मालाबाबो सानाखैमोन बिदि शेयार जागोन। आरो बिथांजोआ गावनि मबाइलखौ चार्ज होदों, आंनियाव गोबां मेसेज कल फैनायाव आं इन्सटेन्ट बिनि मबाइलखौ सिख'नानै आं डिलिट खालामदोंमोन मा होदों होननानै। बाव आंबोलाय मानो आंनि वाइफखौ गोरोन्थि बुजिबाय थानो, मानो दुखु होनो, बा मा बुंनांलाय। जाबाय जाबाय, गोरोन्थियाव मिस्टेकआव जायो। आं रावखौबो बुजायनो थाङा, नाथाय जायफ्रा एसेबाबो खोनासंदों, आं सानो वी हेभ नट डान एनि क्राइम। नंगौ, जोंनि समाजावहाय गोबाङा बेखौ दुखु मोनदों जे गथ' गथायफोर नायो, उन्दैफोर नायो। दा हिन्जाव हौवा पार्सनेलावथ' मा जायो मा जाया बेखौ रावबो नुवा, नाथाय बे पार्सनेलखौ शेयार खालामनानै लानाया गोबां गोरोन्थि। बिनि थाखायनो आंनि थाखाय नङा, नाथाय आंनि वाइफजों गोरोन्थियाव शेयार जादोंबाबो, बा जों जाय भिडिअ लाबाय, बिनि थाखाय आं नोंथांमोननि आथिं गुदियाव निमाहा बियो। निमाहा बिनो समायथावथाव नङा, ओरैनोबाबो गोबाङा जोंनानै दं, गोबाङा मोजां मोनग्राफ्राबो दुखु मोनदों। मानो होनोब्ला गोबां समाव जोंबो बुङा नङा बुंबोबाय गोबांखौ, आरो बुंनांगौबो जायो, आरो इभेन बुंलांगोनबो नांगौ समफोराव। नाथाय बै हमहैनाय मानायफोरनि सायावबो दा गोबां खोथा ओंखारदों। नोंगौ, अबेबा आफादा जोंखौ ब्रा ब्रायैनो लांफाबाय, इउटुबार नांगौ बा ससियेल मिडिया होग्रा नांगौ। सोरबा सोरनिबा फिसा गोनांखाया सोरबा हौवाजों थाहैनाय, ओमफ्राय हिन्जाव गोनांखाया सोरबा फिसा गोनां हिन्जावजों थाहैनाय, बैफोरखौहाय हाइलाइट खालामनो जाहाथे लाजियो, बेफोराव लांबाय जोंखौ, जोंबो होबाय भिडिअखौ, उफाय गैया। दा किसुमाना हेल्प बिहरो, सोरहाबा हौवा खारजानायनि हिन्जाव खारजानायनि, होआबाबो दाय, होबाबो दाय, बेफोरावबो जों मालाबा उफाय गैयियाव बानायनांगौबो जायो, बानायबायबो। दा समाजावहाय मालाबा मोजांबो बुंबोबाय, गाज्रिबो बुंबोबाय। दा जोंबायदि मानसियानो बिदि नुसार जायोबा निस्सय मोजां मोनग्राफ्राबो दुखु मोनगोन। आंबो बेखौ फिल खालामनो हादों, हमदांनो हादों। आरो गाज्रि मोनग्राफ्राथ' गाज्रि जाखागोनानो। सोरबा एसे डेभेलप जायोबा न'खरा जेरै बायो बायथों सानग्राबो थानो हागौ। दिनैनि दिनाव गोबां बुजायग्राफोरबो ओंखारदों, बा ओंखारगोन, बुंनांगोनबो। जाय जाय बुंदों आं एप्रिसिएट खालामो, नाजावनानै लायो। जायफ्रा मोनसे समाव गाव गावबो नुजासारनायमोन, बैसोरबो मटिभेट खालामदों बा बुजायदों दिनैनि दिनाव बिदि बिदि, बिसोरखौ आं नाजावनानै लायो। मानसि हिसाबै गोरोन्थिया जायो नंगौ, नाथाय बे गोरोन्थिनि थाखाय जायफ्रा होसोनांगौ बुथारनांगौनि खोथा बुंदों, जुदि होसोनानै बुथारनानैबो बर' हारियाव डेभेलप जायोबा निस्सय बेखौबो आं राजि। थ' भिडिअ आं बारा गोबाव बुंबाय थानो साना। आं सानो फिन खेबसेबाव बुंबावो आं, वी हेभ नट डान एनि क्राइम। जों जेबो क्राइम मावाखैदां। मानो होनबा हौवा हिन्जाव गोरोन्थियाव जाबाय, बिथांजोआबो माखौ होदोंमोन माया थांखो बेबा। दा आंबोलाय गावखौ निसा देखायनानै इसिबां बिदि गाज्रि मेमेजखौ होनानै लानो आंबो बोरै होगौमोन आं सान्दों आरोना। दा जिखुनुआनो जाया, दायखौ आंनावबो, नाथाय आंनि अनजालि बिसिनाव दाहो। माबाफोर रायनो दं राय, बुंनो गोसो बुं। नंगौ, मानसि जानानै जों दुखु जायो, डिमटिभेट जायो। अब्लाबो लाइफआव थांनानै थासान्दियाव सानसेथ' बयबो थैगोन।
बेखिनिसिमावनो जि हायो पजिटिभलि नाजालांफिननो नाजानोसै। सावरायग्राफ्रा सावरायगोन, नाथाय माथो बुंबावनो। थ' फिन खेबसेबाव बयनिसिमबो निमाहा बिबावबाय आरो बे समावहाय गोबां शेयार ट्रल खालामगासिनो दं। आंखौ खालाम, नाथाय आंनि अनजालु बिसिखौ दा खालामनानै आं खावलायो आरोना। थ' बेखिनियानो। गोबां दुखु मोनो आं बेखौ मिथिगौ, गथ' गथाय गोबाङा नायो, नाथाय बाय मिस्टेकआव बिथांजोंबो जाबायबा माथो खालामबावनो, थांबाय बुंनो राव गैया बारा। गोबाङा बुंदों लाजियाखै नामा मोखां देखायनानै। दुखु मोनो, एसे लाजिनायबो मोनो दे, नाथाय इसिबांबो गाज्रि सोरनिबा हिन्जावखौ रेप खालामाखै मायाखै। नाथाय बेखौबो आं बुङा जे नोंसोर बिदि देखायनाया मोजां नामा, नङा। गथ'फोरखौ फोरोंनोबो गोसो गैया, नाथाय थांबाय माथो खालामबावनो बेखौलाय। जाय शेयार खालामग्रा बुजिनाबा नोंसोरनो बुजिदो। जोंथ' बुजिनो रोङै बायदि नुजाबायबो आरो नुजागोन, बखिजानोबो गोनां जागोन। दिनैनि दिनाव रुजुननांगोनबो। थ' गोबाङा गोबां ठाट्टा होनो हागोन आंखौबो, आं गनायनानै लागोन। बेखिनियानो आंनो बुंनांगौआ। लास्ट टपिक बे भिडिअनि सायाव। लाभ इउ अल, गोसो गोरबोनिफ्राय। आरो जायफ्रा आनसाबस्क्राइब खालामथारनो गोसो, अननानै आनसाबस्क्राइब खालामलांनो हागोन। गोबाङा बुंदों ना नोंनि भिडिअ'ल' नुजाबाय, नुजाहैनाय नङा, आनसाबस्क्राइब खालाम। लाभ इउ अल।